हेलो गाइस आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म इउट्युब चेनेल दा दिनै लकडाउन नङा होमबा लकडाउननि 21 दिन लकडाउनाथ' जोबना थांबाय आसामाव आरो बेनि उनाव लकडाउन होबोबाय आरो बेफोरबायदि लकडाउन होनायनि जाहोनाव जोंनि बर' समाजनि गोबां गोरिब नखर दङ जायफोर गोरिब नखरा दिनै जानाय लोंनायनि प्रब्लेम नङा होमबा माइरं दैरंनि मैगं थाइगंनि प्रब्लेम आरो जेब्ला खामानि दामानि मावनो हायाखै आरो बे थार खोथा आरो बेनि थाखायनो दिनै जानाय लोंनायनि प्रब्लेम जानानै फैबाय नङा होमबा समाजनि गेजेराव आरो नोंथांमोना मिथियागौ दि बर' समाजनि सुबुं आरो बर' समाजनि नखर आरो बर' समाजनि गेजेराव साबैसे सुबुंफोरा दिनै धोनि नङा होमबा साब्रैसो सुबुंनि सिपिअ एबा पकेटाव जे रां दङ दिनै साब्रैसो सुबुङा साख्रि मावो नङा होमबा गोबां खम दङ गुबुन हारिनि रुजुनायाव बेनि बेलायाव आं बुंनो थाङो जे नोंथांमोना बेनिखायनो जायफोर गामिनि सुबुंफोरा साख्रि मावो एबा सार्भिस मावो आरो गेदेर गेदेर कन्ट्रेक्ट बायदिसिना मावो नोंथांमोना जुदि अननानै बैफोर सुबुंफोरनो जे दुखिया थाखोनि एबा गोरिब गुन्द्रा थाखोनि सुबुंफोर दङ बिथांमोनखौ नोंथांमोना सार्भिस मावनाय एबा धोनि सुबुंफोरा हेफाजाब होबानो जाबाय मानोना दिनैनि थासारिया 21 दिन लकडाउन होनायनि उनाव दिनै थासारिया बाय आलादा जाहैबाय नङा होमबा आरो खामानि दामानि मावनो हायाखै बेनि जाहोनाव दिनै दा सुबुंफोरा रां आंखाल जाना फैदो आरो बेनि जाहोनाव दिनै माइरं साइरं दिनै जानाय लोंनायनि एसे हेफाजाब नांगौ जादों आरो बेनिखायनो जायफोर सुबुंफोरा गामिनि एसे रां रुफा गोनां आरो साख्रि थाख्रि मावो आरो गोबां धोनिबो दोङो दै बर' समाजनि गेजेरावबो आरो बिथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोननि गामिनि दुखिया सुबुंफोरनो एबा गोरिब गुन्द्राफोरनो नोंथांमोना गावनि आखाइजोंनो एबा नोंथांमोना अननानै बिथांमोनखौ हेफाजाब खालाम जे बिथांमोनानो राननानै थाया आरो बिथांमोना आलो गोजोनै थायो बेखौनो आं खावलायो आंनि इउट्युब चेनेलनिफ्राय नोंथांमोना बेखिनिखौ हेफाजाब खालामबानो जाबाय लोगोसे सोर सोर लकडाउनखौ मानिनि थाखाय बुजाखो कमेन्ट खालामबानो जाबाय गोबाङानो बुजादो मिथिखागौ नङा होमबा गोबाङानो बुजादो आरो सोर सोरा बुजादो बेयाव कमेन्ट खालामबानो जाबाय आंनि कमेन्ट बक्सआव आरो सरकारनि जि लकडाउननि जि आयेन नेमखान्थि बेफोरखौ मानिना सोलिबानो जाबाय जे बाहेरफोराव ओंखारनानै नोंथांमोना जे बुजालाबाया बेखौनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय लोगोसे नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि बैसागो बोथोरनि रोजा रोजा अननाय आरो मोजां मोननायखौ आंनि इउट्युब चेनेलनिफ्राय आं निजोम ब्रह्मआ नोंथांमोननो बाहरबाय जुदिअ गोबाव जादोंब्लाबो अब्लाबो नोंथांमोना नाजानो ला आरो नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बाहरबाय लोगोसे आं दुब्लि फोथाराव दङ उदां दुब्लि फोथाराव आरो सुदेम बारहावा जागासिनो दङ जियानो जा मानो नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै आं निजोमा नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय